ए दिनैनि ओंख्रिया नै लोगोफोर अमा बेदर टेंना बायगन पियास आलौ नै जानोसै आरो आङो दायो लोगोफोर नै दायो जानोसै लोगोफोर ओंख्रिया दिनैना नै मा होनो आलु ओमफ्राय टेंना बायगन ओमफ्राय अमा बेदर बुहुद गोबावनि उनाव अमा बेदर देनजार गोबावनि उनाव अमा बेदर आरोना ओमफ्राय लकेल अमा नङा बे टाउनफोरनिसो आरो दुन्दिया गोरलै लगायनाय नै अमा बेदर आलु ओमफ्राय लोगोफोर आंना प्लेट गैया नै खानसेयावसो लादों नै आलु संख्रिखौ आङो खानसेयावसो लादों प्लेट गैया आरो अमा बेदर मेजेम ओरैबायदि गोथावखा दुन्दिया होनाय दुन्दिया गोरलै टेंना बायगन आलु दरनैसो ए जाखांबाय लोगोफोर दायो खानसे सुनसै खानसे सुनसै लोगोफोर जाखांबाय